बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा 2% जुदि होनो हायोब्ला बा बिथांमोननो 2% जुदि खथाखौ लाबोनो हाबायब्ला थ' मुंख्लं न'खरनो बेसेबां खथा होगोन बिथांमोनालाय बेबो मोनसे जोंनि थाखाय सोंथि दङ नुनो मोनबाय दिनैसिम बे 200 जन जे बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों जे जोङो 200 जनखौ नोंथांमोननो होगोन बेखौल' जोङो होग्रोनो हागोन अके जोंबो मानिदों जेब्लानाखि थांदोंमोन हाग्रा बिफाननि EM बिथां सारनाव दा बिथाङा गावनि खुगाजों होनदोंमोन जे जोङो एबार नोंथांमोननो 200 जननो जों साख्रि होनो हागोन होननानै आरो जुदि बिथांमोना जुदि जोंनि खावलायसेयावबो जुदि बिथांमोना खोनासङाब्ला हयथ' जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो माबा मोनसे मावनो गोनां हाबाफारिखौ जों आखायाव लानो गोनांथि जागोन आरो गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम गासैखौबो साबायखर बावग्रोयो लोगोसे आङो माने बेखौ बुंनो लुबैदों जे जायफ्रा नोंथांमोननि फल'वार्स बिथांमोना जेन' सुस्थ' मावगासिनो नोंथांमोननि चेनेलखौ नायबाय थानो हायो थ' दिनैनि दिनाव जोङो नैबे बिसमुरिनि मोनसे कमिउनिटि हलाव जुथुमनायनि उद्देश्यआ बेनो जोङो NDFB मुंख्लं न'खरनिफ्राय जोङो मोनसे सावरायमेल खुंदों आरो बे सावरायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों माने जेरै जोंहा दफाफोराव थाखानाय हिसाबै जे एक्स ग्रेसिया हिसाबै जोंहा 5 लाख थाखा मोनफुंनांगौ आरो लोगोसे थैनाय न'खरनिफ्राय जोङो साख्रि मोननांगौ आरो फारसेथिङै जोङो थैनाय जोंनि बिदा फंबाय NDFB मुंख्लं NDFBफोरनि मोनसे गोख्रों खाम्फा गायसननांगौ नैबेफोर उद्देश्यफोरखौ लानानै जोङो सावरायदों मानो होनोब्ला जोङो दिनैसिमाव 3 बोसोरखौ जोङो नेबाय जे दानि BTR एकर्ड जाखांनायनि उनाव दा बिथांमोनहा जेरैनाखि दफाफोराव दङमोन बिथांमोना जेरै सुक्तियाव लिरखानानै दोनदोंमोन जे एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनो मुंख्लं न'खराव 5 लाख थाखा होनांगौ आरो गोथाङै थांना थानाय NDFB बिथांमोननो 4 लाख थाखा अनसुंथाइ होनांगौ दा जोंनि नुनायाव माने जोङो बिथांमोननि जेरैनाखि खोथा होबोबाय थादोंमोन दा बे खोथा होनाय मथे जोङो नेबाय थादों दा नेबाय थासेयावबो बिथांमोनहा दिनैसिमाव जोंनो एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनो 5 लाख थाखाखौ मोनफ्रोमबो फेमिलिनो होफुंनो हायाखै आरो जोङो मिन्थिनायाव एबा जोङो नुनायाव दिनैसिमाव बिथांमोनहा जोंनि मुंख्लं न'खरनो 193 टटेलि बिथांमोननोल' चेक होनो हादों आरो बाखिया गासिबो दंजोबो दा बेखायनो जोङो खावलायगोन बिथांमोनखौ आरो आगोलनिफ्राय जों खावलायबाय थादों जे बिथांमोना थाबैनो जोंनि बे अनसुंथाइखौ होनो हायोब्ला मोजां जागौ होननानै नाथाय बिथांमोना खोथाल' होनानै दङ दिनैसिम नाथाय जों मावफुंनायखौ नुनो मोनाखै आरो खोनानो मोन्दोंमोन जेब्लानाखि नैबे 193 बिथांमोननो जेब्लानाखि क'क्राझार माबायावहाय चेक होदोंमोन अब्ला बिथांमोना निस्सय गावसोरनो होन्दोंमोन गावसोरनि खुगाजोंनो जोङो बे 6 मासनि गेजेरावनो जोङो बाखि थानाय मानसिफोरनो मुंख्लं न'खरनो जोङो चेकखौ होनो थांगासिनो दङ होननानै अलरेडि जोंनावहाय 500 जननो होनो हानाय केपासिटिया जोंनाव दंखायो होननानै नाथाय जोङो बेखौ 6 मासखौ नेनानै दा 6 मासनि उनाव बेसेबां मास थांखो बिथांमोनहानि हिसाब दङ दा दिनैसिमाव गैया आरो दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिथांमोनहा मानि थाखाय दा दिनैसिमावबो बे एक्स ग्रेसिया हिसाबै होनांगौखौ होआखै दा जों बेखायनो बिथांमोनखौ गले गले खावलायगोन बिथांमोना इमिडियेटलि जोंनो बे एक्स ग्रेसिया हिसाबै जेयानाखि सुक्तियाव दंखायो बे हिसाबै होनांगौ आरो लोगोसे मुंख्लं न'खरनो बिथांमोना न'खरफ्राव जाय जेरै रोंगौथि दङ बे हिसाबै बिथांमोना साख्रियाव सोनानै होनांगौ दा जोङो नुनो मोन्दों निउसाव जे गोथाङै थानाय NDFB बिथांमोननो साख्रि होसिगोन होननानै नाथाय बेबो फारसेथिङै जोबोद दुखुनांथाव दा जोङो नुनायाव जोंनि खोनानायाव बिथांमोना मा % हिसाबैसो लानानै फैदों 2% हिसाबै थ' बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा 2%ल' जुदि होनो हायोब्ला बा बिथांमोननो 2% जुदि खथाखौ लाबोनो हाबायब्ला थ' मुंख्लं न'खरनो बेसेबां खथा होगोन बिथांमोनालाय बेबो मोनसे जोंनि थाखाय सोंथि दङ आरो आंनि थाखाय बा जोंनि न'खर मुंख्लं एस'सियेसननिफ्राय जोङो बेखौ जों दुखु फोरमायगोन जे एक्स NDFB बा मुंख्लं न'खरनि थाखाय % हिसाब थानो नाङा बेवहाय 1%, 2%, 4% बेफोरबायदि % हिसाब थानो नाङा एक्स NDFB हिसाबै बिथांमोना साख्रि मोननांगौ आरो बिथांमोना बेखौ सुक्ति हिसाबै मानिनानै लानांगौ दा % हिसाबै जुदि बिथांमोना 1%, 2% जुदि साख्रि होनो हाया जुदि सुक्ति जायोब्ला बे बेसेबां गोबाव सम नांगोन नंगौना नङा बेयो जोंनि थाखाय मोनसे सोंथि आरो फारसेथिं दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंहा मुंख्लं हिसाबै जोंहाबो मोनसे डिमान्ड दङ दिनै बिथांमोना बुंदोंमोन गावसोरनि खुगाजोंनो जों जेब्लानाखि थांदोंमोन हाग्रा बिफाननि EM बिथां सारनाव
दा बिथाङा गावनि खुगाजों होनदोंमोन जे जोङो एबार नोंथांमोननो 200 जननो जों साख्रि होनो हागोन होननानै थ' 200 जननि साख्रिखौ जुदि होनो हागोन होननानै बुंदोंब्ला थ' बिथांमोना 200 जनखौनो होग्रोथों बेयावबो जोंहा गोजोननाय दं नाथाय जों नुनो मोनबाय दिनैसिम बे 200 जन जे बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों जे जोङो 200 जनखौ नोंथांमोननो होगोन बेखौल' जोङो होग्रोनो हागोन अके जोंबो मानिदों आरो जों बिथांमोननाव जों प्रतिबादबो खालामाखै दा जोङो बेखौनो खावलायगोन बे 200 जन जे खोथा होदों बे 200 जननो बिथांमोनाबो जोंनि मुंख्लं न'खरनो साख्रिखौ होग्रोनांगौ होननानै जोङो खावलायगोन आरोखि आरो फारसेथिङै जोङो बारे बार खावलायगोन जे बिथांमोनहा माने नैबे डिसेम्बर हाबगासिनो दङ बे डिसेम्बरनि गेजेराव जुदि बिथांमोनहा जोंनि बे एक्सक्रिसाइज हिसाबै जायखौनाखि बिथांमोनहा दाखालि थांनाय कয়েक दिननि सिगां माबा खालामदोंमोन बिथांमोना 337 होगोन होननानै दा बिथांमोना बेखौ होग्रोयोब्लाबो मोजां नाथाय दिनैसिमबो बे रोखा नङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा ओंखायनो जोङो खावलायगोन गले गलेनो बिथांमोना आरो फंसे बाथ्राखौ होनबाय थायो जों थाङोब्ला जे माने पलिटिकेलि दालाल हिसाबै जोंखौ खोथा बुङो बेयो जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय जों बबे पलिटिकेलि जों दालाल मुंख्लं न'खर एनडिबि मुंख्लं न'खरा दालाल नामा मुंख्लं एनडिबिया दालाल नामा बा एनडिबिया सोरनिबा एजेन्ट नामा बिथांमोना बे खोथाखौ बारे बार होनबाय थायो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो बे खोथाया पलिटिकेलनि खोथा नङा बियो दा बिथांमोननि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ जों बुंजोबनो थाङा जोङो गोबां कन्ट्रल खालामनानै दङ जों गोबां हमथानानै दङ दा बिथांमोना जोंखौ माने आरजाथावै बाथ्राफोरजों जोंखौ माबा खालामो आरोखि दा जाय हक बेखौ जोङो बिथांमोना हाजार हक माने जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि हिसाबै जों बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो जों बिथांमोनखौ सनमान खालामो जथेस्थ' बिथांमोनखौ जों सनमान खालामनानै जों दिनैसिमबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनानै दङ बेनिखायनो जों खावलायगोन बिथांमोनाबो जोंनि गांनाय उखैनायखौ खोनासंनानै जेरैनाखि एग्रिमेन्टआव दङ बे एग्रिमेन्टआव थाखानाय बायदि दफा हिसाबै बिथांमोना मावफुंनांगौ आरो बे मावफुंनांगौ होननानै जुदि समखौ जुदि थांहोबाय थायोब्ला बेखौ सोर मावफुंगोन दफायैनो थाबाय थागोन इस्युयैनो थाबाय थागोन नंगौना नङा बेखौ सोर मावफुंगोन दा ओंखायनो बिथांमोनखौ आं खावलायगोन जथेस्थ'यै जे बिथांमोना इमिडियेटलि बे माबाखौ दफायाव थानायफोरखौ बिथांमोना मावफुंनानै होनांगौ होननानै आङो बिथांमोनखौ गुरैयै खावलायबावगोन आरो जुदि बिथांमोना जुदि जोंनि खावलायसेयावबो जुदि बिथांमोना खोनासङाब्ला हयथ' जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो माबा मोनसे मावनो गोनां हाबाफारिखौ जों आखायाव लानो गोनांथि जागोन दा जाय हक बेनोसै आंनि